रायजानायनि खामानिखौनो मावोबा रायजाखागोनानो माखौ नेदों माखौ नेदों माखौ नेदों माखौ नेदों बिनि लोंखांनायखौ नेगासिनो दै सोना लोंफिननो सोरखौ नेदों सोरखौ नेदों ए अनसुमैया गन्थं मोननै दङ अनसुमैना गन्थं मोननै दं खोमा मोननै दं मेगन थाइथाम इसे आलदा बियो सिगांथिं लानजाय दङ नोंथांमोना खेल नायगोन हस्टेल थांला दुइथानिफ्रायनो होमबालाय थांबाय थाला हस्टेलावबो जा गोजान बारौरौथार दा सोरनि दङ एजिबेल थांला ना थांला दुइथानिफ्राय खाना जायगा लायै आंथ' जायगा लाहैनोसै जोंनियानो नङा ओमफ्राय जायगा लाहैलाय हिस्ट्रि डिपार्टमेन्टखौ सापर्ट खालामनांगौ फै जुरिया जोंखौ बुगोनथ' फै जोंना दिनै खेल दङ इउनिभारसिटियाव काबादि फुटबल हिस्ट्रिजों माजों हो काबादिया जिअ'ग्राफि ओमफ्राय हिस्ट्रि जिअ'ग्राफि हिस्ट्रि ओमफ्राय फुटबला কি নাজনু नागासाकी हिर'शिमा आङो नांथारो आंबो बेखौनो होननो सानदोंब्रा गैयामोन ओमफ्राय दिनैहाय लाखि ड्र'आव ओरैनो सेमि फाइनाल थांबावबाय सासेयाथ' नै खानाय हसारलायनानै फैदो मालाय फुटबलाव सापर्ट खालामनो साइकेल बायसैलै आं होलां सालायनो प्लिज गाबथाना हाला नामा ओइ बे टार्न खालामनो रोंनाय नंला दे ओइ इसोरखौ थाङो आं हारसिंसो लागोन Guys, I am missionary Borgoyari. Oi, fैदो बाबुमोन फैदानानै आं गरम मोनजोब्बायहाय बाबु नों मा खानो नागिरदों नोङो नुबाला फाइन होनांगोनथ' फाग्ला मालाय समायनायनि बारनायखौ नायलाय खालाबायो जोंना थिंगोनिया दासो सिजन जाहांदों बेना नै जोंना थिंगनिया जा मालाय बारनायखौबो नायलाय खाखायो आयु आंजोंहाय समायफादों नालाय ओंखायनो खानानै लाबाय आङो हाखालिसो आं हाखाले फट' लालाय एलाय लागासिनो बिदि नङा गोलावैसो नायदों जोंना सासेया देखायदो मालाय बयफ्रेन्डनो होनोनो नै गोजोननाय मोनदोंना बिराद रनाल्द' बर'नि गेमखौ नुनानै